बेखौ लाया बिराद फालतु मानसि बेखौ लानाय माने जिबौ दारा सुगुरनायाव आलायनानै लानाय गोदोनि आबसु दानि आबसु आङो 7 थारिख खालि रिप्लाय होगोन जेब्ला खोरोमदाव औवारि बिथाङा आंनि मैया हरनाय जि उदां लाइजाम बेनि सायाव जेब्ला फिननाय होगोन इउ विल जिर' बे दिफेन बर' बिथांखौ आङो शिख' एप डाउनलड खालामनो थाखाय खावलायदों 1 लाखनि बारा फैदों मथा मथि उदालगुरि समस्तियाव जेसेबांखिनि भटार दङ 80% फैफ्रामजोबदों आंथ' आसुरित जादों बाबा बेबायदि मानसि जायो बोथोरा गाज्रि दा एसे मोजां जाबाय साराबो हाग्रामा साराबो दै सफैबाय दा बे हिसाबै बेखौनो बुंनो सानदों जे दा बेयाव जेसेबांखिनि मानसि फैदों बेखिना थुजोबबानो देरहाबाय माथो इउपिपिएलआ मा जागोन इउ विल जिर' बे दिफेन बर' बिथांखौ आङो शिख' एप डाउनलड खालामनो थाखाय खावलायदों बेहा लिडारशिप क्वालिटि गैया एसे शिख' एपनिफ्राय थाइसे होनानै साबसक्रिपसन लाथों बियो शिख' एप डाउनलड खालामनो खावलायबाय आं दिफेन बर'खौ जेनगोन बियो दहाय आंखौ लोगो हमफैदों बियो आंनो खोन्थाफैदों बे आं दाख्लै बुंदोंमोन ना 2000 मोननानै थांदों आंनिफ्राय 200 मोनैनि बोराब लांदों बे प्रमद बर'आ 2000 होननाय फैसाया बे मेथायाव मोननायसोनो ओरै पकेटाव सोना हरदों न' फैनानै नायफैबा चिलड्रेन्स माबासो बे फैसाया गथ'फोरनिया गेलेग्राया बिसो फैसाया आंनाव बिफैफिनदोंमोन 200 थाखा हरफिनना होननानै हाब आं मानो हरबावनो दाख्लै नागिरनायाव नोङो आं मोनासै नों आंखौ बखिलांबावबाय दा नों बोरै मा मोखाङै बिपिएफआव फैखो होमबा आंखौ थगायनानै लांदोंना होनदों बे 2000 चिलड्रेन बे नटसआ मेथायाव मोनग्राया बिसो सोना हरदोंनो बेखौसो प्रमद बर'आ ओमफ्राय फैनानै आंनाव सरि बिफैदों दा गाव माबायदि मावो गावनि गोसोसै जों बारा फोथायलाबायनो हाया बिदि मानसिखौ मा थांलाय फैलाय जोंनि बे उदालगुरियाव सासे इउटुबार शकिं होननानै मिथियो बिथाङा दङ आरो बायदिसिना बाथ्राफोर भिडिअ बनायनानै फोसावदिंबाय थादों मा होनगोन नोंथाङा बेखौ जाम्बा बे बिटिसिनि मानसि नङा खखिलायावसो नुयो बेखौ बे मा होनलाय खखिलाया बे गहपुर दखान फिसा दं बेहा मबाइल सेरबाय थायो आरो बे इउटुब चेनेल खुलिनायनि नामाव बा फेसबुक माबा पेज खुलिनायनि नामाव हाजार लाख फैसा लुथिबाय बियो महरखौ नायलाय जोंफोरनाथ' नै दारि एसे दंबावो दारियानो गैया बेना जायना दारि गैया बे सनमान गैयाथ' मिथिगौ र' आं बुंनि बेनि महरा माबादि नायलाय बे खुसिंग्रा बादि नुखायो बे दै लुबा खुसिंग्रा जेरै ओरै ओंखारबोयोना सिल जालायनाय बैबायदि बियो बे बिटिसिनि बाहेरनि मानसियालाय बे उदालगुरि समस्ति नङैया बेयाव मा मोनफैदों बेलाय जों मोनथिदों बिथाङा कन्टेन्ट गैला बे डलार खामायग्रासो नालाय बियो मानसियाथ' गोरजासो माने हिनजाव मोनैनो माने गोरजा थाहैनाय जाहैदों माने न' बां बा दंना गैया बिराद फालतु मानसि बे आंखौ थांना मैया जानला मोनला भिडिअ खालामहैलाबायदों जों गामिनि सासेबो गैया बैयाव आं नुदों सानैसो जाय बुंग्रा बे साथाम बुंदों आंनि एगेन्स्टआव आंनि एरियानि लकडाउनाव मोसौ खावनानै दोखो बुजाजोबनाय गोजासो बिसोरो बेसेबांबा बुरजा फाइन नांदों दाहार दुहार लानानै बे फाइनखौ होनांदों जाम्बा जादों भिडिअआ होनांगौ रायजो राजाफ्रा मिन्थिगौ बे साथाम बुंग्राखौ आरो सासेयाथ' थिर लिरबावोसो बे मा होनो नाम्बार टिकेट लिरा होमबा बेखौ लिरबावोसो जियानो जा बे शकिंआ बेयाव फैनाय माने बे माने डलार खामायनो फैदों अबेबा मोनसे जायगायाव उन्दुयैनो बियो हराव दा आं बुंबा दाय जागोन नैबे 7 थारिखसिम नेगोन बहा उन्दुयो बेखौबो आं खोन्थाना होगोन नायबाय दा बिराद फालतु मानसि बियो बेखौ नैबे एमएलए इलेक्सन जोबखांबा बेनोबो मोनसे बेरायनो सिक्किमाव बेरायनो थाखाय फैसा एसे हरगोन बेरायहैथों बियो डलाराव नों मा बेसेबां मोननो बारा मोनाना जियानो जा बे शकिंआ बेयाव जेबो गोहोम खोख्लैनो हाया बिराद फालतु मानसि बे इउपिपिएलआव साबैसे लिडारफोर दंबावो इउपिपिएलआव लिडार गैलालै सावरायग्रायाबो दाख्लै फैबाय आरो नै बे हरिसिंगानि मा नाममोन बे बिथाङा बेबो नै दिनै जर जबस्थि फैनो नागिरदोंमोन जों बुंदों र' थाथ' नाङा नों साइलेन्ट भटार जानानै था जोंना थोजासे जाखाबाय भटआनो दिनै गिलौ बालौ मानसि जाबाय आयौ रायजो राजाफ्रा बिराद खुसि जोंनि लिडारफ्रा खुसि बे हिसाबै देरहागोन ना खाथां इउपिपिएल जिर' लिडारानो गैला प्रमद बर'ल' थाबोगोन लास्टआव इउपिपिएलआव अबिनाश दैमारिया बिपिएफआव सिआइडि थिनहरदों होनदोंना सिआइडि थिनहरदों नामा बिथाङा सिआइडि रावबो फैयाखै कन्टेन्ट गैला बे मानसि मोजां नङालै बियो आं गले बुंबाय थादों बे रिजर्ट खुलिफ्लानायनि नामाव उन्दै गथ'फोरखौ बरबाद खालामबाय साहा ओनसोलाव जि बे मोनसे गाज्रि परिबेस सोरजिबाय बे फाग्ला मानसिखौ बेखौ सोर गनायनांगौ जाखो बिनि रावा उल्था दिफेन बर'नि फल'वार ना जेरै दिफेन बर'आ मा होनो ओंखाम जादों होनबा जायाखै होनगोन जायाखै होनबा जादों होगोन बे अबिनाशआ सिआइडि फाथायहरदों होनदों बे उल्थासो इउपिपिएलनि जेसांखिनि जोंना बिपिएफआव फैदों सेस ए टु जेड खोन्थाफैजोब्बाय माथो सिंनि इन्टारनेलखौ अबिनाशआबो फैसिगोन नामा
होद बेखौ लाया बिराद फाल्थु मानसि बेखौ लानाय माने जिबौ दारा सुगुरनायाव आलायनानै लानाय आं मैया अपेन लेटार लिरदों खोरोमदाव वारिनिसिम खोथाया एसे गोलाव जागोन खोनासंग्रो रिप्लाइ बिबाय आङो अबा फाग्ला जेएनइउनि सोरबा जानला मानला आंखौसो ड्राग्स फाग्ला लाबाय ड्राग्सआ माबादि नुफेराखैनो आङो मारै ड्राग्स लायो देट मिन्स गावहा ड्राग्स सेलार बियो बुंग्राया गोदोनि आबसु दानि आबसु आङो 7 थारिख खालि रिप्लाइ होगोन जेब्ला खोरोमदाव औवारि बिथाङा आंनि मैया हरनाय जि उदां लाइजाम बेनि सायाव जेब्ला फिननाय होगोन गोदोनि आबसु दानि आबसुनि आं फारागखौ होनो थांगासिनो आं खोनादों बे निजोम बर'नि नामखौ आं खोनादों बिथाङा मास्टार जानानै गथ'फोरखौ फोरोंनो ना समाजाव बेफोरबादि सिखा रुवा लानानै मोनसे गाज्रि परिबेस खालामनो देट मिन्स बे स्कुलाव मा सिखा रुवानिसो माबा होयो नामा नायगोन बेखौ इलेक्सननि उनाव इनभेस्टिगेसन खालामनाय जागोन आरो राजनितिकसो बाय बोसोरबानि उनाव खनसे फैगोन थांगोन मास्टाराथ' 60 बोसोरसिम मावथारनांगौना बे मास्टार मानसिया बेयाव मा मोनदों बेलाय खेला मोनदों र' आइनगत हिसाबै बिथांखौ जों तदन्त खालामगोन दायो बिपिएफ सरकार गासिबो सिजेल जालांजोबगोन इलेक्सन बायनो जों तदन्त खालामगोन बेनि सायाव